हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बरायबाय। नोंथांमोना नायलांदो जों दिनै खैजोमा जानो नागिरदों माने बैसागु बोथोरनि खैजोमा जायोबा माने गोखा गोखै जालायनाङा होनना बुंदों। नाथाय जों बिदि होननानै गोखा गोखैखौ जायालासिनो थायाखै। दाख्लै जोङो संक्रान्तिनि 1 तारिख मास जोबखालि जाबाय। ओमफ्राय नै 1 तारिख 2 तारिख 3 तारिख 4 तारिख रंजाबाय। दायो 4 तारिखसिमहालागै रंजानानै दा लास्टआव आरो जों खैजोमा हाननानै जानोसै आरो जोबथारनायाव दा एवनोसै। दा नै टटेल 2 केजिनि एसे बारा जागोन खोमा। नैबो नै बुरजाथार, नै 2 केजिनि बारा जागोन आरो दंबावोसो सालिगासिनो ज' आरोना जोङो ओरैनो गामिनि ज' आदै मादै आदा बाजै लोगोफोर ज' आरो बयबो दङ, बयबो दङ। इन्टारेस्ट खैजोमा हानदों आरोना सम सम जानांगौ। नोंसोर जागोन ना जायाथाय बेखौथ' मिथिला, कमेन्टआव खोन्थाहरदो नोंसोरो माबायदि गोथाव मोनो। गिसिखा एसे थाबथा जादों, बे गिसिना एसे रानस्रनाय जानांगौमोन आरो नुखादों संग्रायाव एसे थाबथा जादों। बरियानो एवनानै जानो बिराद गोथाव माने। रेड एन्ड एग्स देमलार भाइया जोंना होख्लायगासिनो। जि गोथाव जाखायोना जानो। बे बिमाखौ मोजाङै गारजोबोबा मा गोखै जाया आरोना। नों बिमाखौ गारनो हायाबाथाय बिमा माफा मानै थाफाबानो एकदम खैसिब मैथा होफानाय बायदि मोनजानो नागिरो। बेखायनो माबानांगौ आरो मा होनो बिमाखौ मोजां सायनांगौ, होनबा बरियानो। नैबे बासासिम मोननाय थाइजौ बे दंखायो, बेवहायनो सेरसेनि बारा मोनबावदोंसो आरो बिराद सायोबोलै आखाइयाव अरबा, आरोबा सान्दुं गैयामोन मैया बांद्राय खममोन। जाजासिम बिराद दंमोन बेवहाय। नै बे बासासेयावनो बिराद बुरजा मोनखादों माने। थाइजौ बिफांमोन बेयो। थाइजौ बिफांना एसे गिदिर जायो, बिदै थायो बिरादनो। एवनोसै दाना बरिया फ्रायनो। नै गावनि दैयानो बिराद गोबाव जाबाय राना, मिथिबाय? बरिया जागौल' जाखाबाय। नायलाय नै गावनि दैयानो जेबो होथ'वाखै माने कालार होथ'वाखै, हालदै होथ'वाखै, बानलु मस्ला मस्लि हाइजें हुइजेंल' होदों, सामब्रामनो। बरिया जासिगोन बे गोथावनो माने। आदसा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक खालामना होदो आंनि चेनेलखौ। बाय बाय लोगोफोर।